खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। ड्रेनेज काम रड लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। चिरां जिल्ला हाथिसार बिसिडिसिनि सिङाव थानाय PHE कलनियाव ड्रेनेज काम रड लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। ड्रेनेज काम रड लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो TCLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म बिथांमोना नुजाथिनानै गायसननानै होदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव हाथिसार बिसिडिसिनि सिङाव 52 लाख रांनि ड्रेनेज काम रड खामानिखौ जागायजेननायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। हाथिसार कलनियाव रायजो जानाय रायजो राजा बिथांमोननि मोजां थांना थानायनि थाखाय बे गामियाव ड्रेनेज सिस्टेम खालामनायजों लोगोसे लामा बानायफानानै होनो नागिरदों बिटिआर सरकारा। मख'नो गोनांदि हाथिसार कलनियाव बे ड्रेनेज काम रड लुनायनि खामानिखौ बिसायख'थिनि सिगांनो फोजोबगोन होनना मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया फोरमायदों। दानिया फैदो बिथां रनजित बसुमतारीनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंलांनि। मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मानव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी दैदेननायाव जोंनि 15 फाइनेन्सनिफ्राय जोङो नैबे हाथिसार प्राइमारियाव 52 लाख रांनि केनेल काम रड माने ड्रेनेज काम रड खामानिखौ जों दिनै जागायजेननायनि थाखाय फाउन्डेसन खालामबाय, गायसनबाय। बियो दादगारि हाथिसार VCDCनि सिङाव बा प्राइमारिनि सिङाव मोनसे इम्पर्टेन्ट खामानि, मानोना बेवहाय बे गामियाव बे कलनि, बेखौ जों कलनि होननानै बुङो, बे कलनियाव हाथिसार कलनियाव 400 हाउस हल्डनिख्रुइबो बांसिन फेमिलि बेवहाय रायजो जायो। गतिके बिथांमोननि मोजां माने हाइजेनिक मोनसे लिभिं स्टाइलनि थाखाय गामिखौ जोङो ड्रेनेज सिस्टेम खालामनायजों लोगोसे लामा बानायफाना होनो नागिरदों। गतिके बे खामानिखौ जोङो इलेक्सननि सिगांनो जों फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानो नागिरदों।